एबसुनि प्रेसिडेन्ट दिपेन बर'खौ अपेन चेलेन्ज आरो बे चेलेन्जआ अपेन फिल्डआवनो जानांगौ लाइभ रेकर्डेड आरो रायजो राजाफ्रा थार्ड पार्सन हिसाबै बे फिल्डआव जिरायनांगौ। स' बे बाथ्राखौ बुंदों एक्स बिअ अमर सिंह ब्रह्म सारा दिपेन बर' सारखौ। थांनाय समाव दिपेन बर' सारा जे बिटिआरनि माखासे दफाफोरखौ लानानै बिथांनि सायाव एन्सार होदोंमोन। दा बेखायनो बिथाङाबो बे दिपेन बर' सारनि चेलेन्जखौहाय गोसो खुसियै आजावनानै लाबाय। बेनिफ्राय मोनसे जायगा सायख'नो थिनदों। स' दिनै बिनि सोमोन्दै मोजाङै सावरायगोन। भिडिअआ इम्परटेन्ट जागोन, नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय। हेल' एभरिवान, वान सेकेन्ड वेलकाम बेक टु दा चेनेल। दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै बरायदों, लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथांमोन बयबो मोजां दं। सरि गाइस, सारमोन, रायजो राजा नोंथांमोन, गोजांनायखाय एकदम गुदुं दुंखानानै गय गोरलै जाबाय आं। अब्लाबो सावरायलांगोन। गोसो होनांगौ बाथ्राया बे जाय चेलेन्जखौ अमर सिंह ब्रह्म साराहाय दिपेन बर' सारनि सायावहाय जाबादि खोथा बुंफिननानै बिथां दिपेन बर' सारनि चेलेन्जखौ एक्सेप्ट खालामदों, बे थारैनो गोसो होनो गोनां, नायनो गोनां, नेथावथाव। जोंबो नेगोन बेनि रिएक्सना आरो फिननाया मा जायो। मोनसे खोथाखौ आंबो सानदों आरो बे सैथो, दिनैनि समाव गावजों गाव डिबेट खालामलायनायनि सम नङा, खौसेथिनि सममोन। अब्लाबो बिथांमोननि गेजेराव डिबेटआ दिनै अपेन चेलेन्ज, बिथांमोना बिटिआर दफाखौ लानानै आरो जायफोरखौ रायजोफोरा गोनो गोथो जादों बेखौ बिथांमोननि अपेन लाइभ भिडिअ रेकर्डेड आरो लाइभ रायजो राजानि मेगनाव थार्ड पार्सन हिसाबै जिरायहोनानै सावरायनाय बुंथिलायनाय दफाफोरखौ बिनिफ्राय बिटिसिजों बिटिआरजों रुजुनानै जायफोर खोथाखौ बुंदों, बे खोथाखौ माबादि रायजो राजाफ्रा बिथांमोना बबे टाइमाव अपेन बेबादि मोनसे खोथा बुंलायनाया जायो अब्ला मिथिनो मोनगोन। क्लियार पिक्सार, क्लियार खोथा जानानै फैगोन। सानैनि गेजेराव, मोननै हान्जानि गेजेराव दुलाराय बर' फरायसा फैगोन, रायजो राजा थार्ड पार्सन हिसाबै फैगोन, मिडियानि मानसिफोर फैगोन, अपेन फिल्ड लागोन, थार्ड पार्सनासो बेखौ बिजिरगोन। दा बेवहाय मोननैनि गेजेराव मोननै हान्जायाथ' देरहाया, देरहागोना जाहैबाय मोनसेल'आसो देरहागोन, नङा होमबा? अनलि वान। दा बेवहाय जों बबे सैथो बेखौ जों खोनासंगोन, बबे सैथो बेखौ जों लागोन। दा बिथांमोना आजाव होलायलायबायबा, बुंलायलायबायबा बेखौल'सो जों नेनानै थानांसिगौ, नङा होमबा? दा नोंथांमोना सानलायनानै कमेन्ट्स हरदो आरो नेनोसै बिथांमोननि अपेन मोनसे डिबेटआ बिटिआर दफानि सायाव माब्ला जायो। स' बेजों लोगोसे नैबे भिडिअ क्लिप्सखौ नोंथांमोना नायलांबानो जाबाय, अब्लानो बुजिगोन। खौरांगिरि बिथांमोनखौ आङो बरायबाय। नमस्कार। जे सानब्रैसो आगोल दिपेन बर' बिथाङा बिटिसि एकर्ड, बिटिआर एकर्ड दाबो थिगैनो दं, खुनु डाइल्युसन जायाखै, स्क्रेप जायाखै, बेबायदि बाथ्रा बुंदोंमोन जे बिटिसिआ मोनसे न' आरो बिटिआरआ मोनसे न', बिटिसि न'खौ जों रिन'भेसन खालामनानै बिटिआर खालामदों, बेबायदि बुंलाबायदों। दा बिथांनि बे बुंनायनि सायाव आङो साननैनि परे बिथांनि जुक्तिनि एगेन्स्टै काउन्टार मोनसे स्टेटमेन्ट होदोंमोन। बे आं काउन्टार होनाय स्टेटमेन्ट होनायनि उनावहाय बिथाङा खर' गरम जानानै आरोबाव गोदानै होफिनबावदों। बिथाङा गोथौयै साननानै होखो ना थौलेयै सानना होखो ना गरम जानानै होखो, दा बिथाङा अपेन डिबेट जेनाखि जोंनि गेजेराव खालामनो जे हांख्रायदों, बिथांनि बे अपेन डिबेटनि बे इनभाइटेसनखौ, खावलायनायखौ आङो गोसो गुदुङैनो नाजावबाय, बरायबाय बिथांखौ। जे जातिनि सार्थनि थाखाय जोंनि सोरहा बिटिसिनि सायाव बेसेबां कनसेप्ट, बिटिआरनि सायाव बेसेबां कनसेप्ट दं,
बे जिनिसा स्पष्ट जानांगौ रायजोफोरनो मिथिहोनांगौ दिनै दिपेन बर'आ बिटिसि एकर्डआ बिटिआर एकर्डनि दारै खुनु धरननि डाइल्यूशन जायाखै स्क्रैप जायाखै बुंलाबानो जाया स्क्रैप जायाखै जानो हागौ माने ब्लैक एंड व्हाइट किन्तु डाइल्यूशन खालामनानै बे बिटिसिनि जेनाखि जोंनि मोनखानाय पावर एंड फांशनफोरखौ डाइल्यूशन खालामनानै आल्टिमेटलि स्क्रैप जानायखौ जों नुदों खारन बिटिसिनि मोनसेबो दफानि बेवहाय दिनै बिटिआर सुक्ति जाखांनायनि उनाव कार्यकरि जायाखै दा बेवहाय गोबां खोथा दङ आं दिनै गोलावै बुंला जायखिया बिथांनि बे प्रपोजालखौ आं गनायो वेलकाम होयो आरो दुंब्रुद गोसोयैनो जोङो बे अपेन डिबेटआव बाहागो लागोन नाथाय मोनसेल' खावलायनाय बिथाङा बे अपेन डिबेटनि हांख्रायनाय दायित्वखौ लानांगौ आरो बियो मोनसे अपेन फिल्डआव जानांगौ हायर सेकेन्डारि फिल्डआवनो जा बा नैबे बिटिसिनि सेक्रेटारियेट कमप्लेक्सनि जे लांदां फोथार बाहायनो जा बेवहाय मोननैबो हान्जा थागोन एबसु हान्जा ओमफ्राय जोंनि हान्जा लोगोसे थार्ड पार्टी हिसाबै दुलाराय रायजो राजा बिथांमोनहाबो खोनासंनो हयथ' लुबैनो हागौ बेनि एरेन्जमेन्टखौ बिथाङा खालामनांगोन आरो लाइभ टेलिकास्ट बा लाइभ जेनाखि टेलिभिजन जे सिस्टेम बे जिनिसखौ खालामनांगोन लाइभ टेलिकास्टनि बेबस्थाखौ आरो बिथाङा जाहाथे फुलि डिसिप्लिन जायो बे डिबेटआ जानानै थाङो बे जिनिसखौ बिथाङा एसुरेन्स होनांगोन जोङो रायलायनानै थिग खालामबाय दिनैनि गेजेरावनो जोङो स्टिकखौ फर्माल जेनाखि लेटार फर एक्सेप्टेन्स अफ दिपेन बर'स इनभाइटेसन बे जिनिसखौ जोङो गाबोननि गेजेराव बिथांनि आखायाव खोख्लैहैनो नाजागोन रिटेन एक्सेप्टेन्स लेटारखौ आरो बिनि उनावनो बिथाङा हागौमानि थाबैनो बे अपेन डिबेटनि एरेन्जमेन्टखौ सम्पूर्ण एरेन्जमेन्ट खालामनायनि दायित्वखौ लानांगौ दा बिथाङा बर' समाजनि मोनसे दायित्वपूर्ण बिबानाव थानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि प्रेसिडेन्ट जानानै माने जानला मोनला जुक्ति गैया नलेज गैया भाषा बुंलाबायनाय बिराद दुखु मोनथाव बिथाङा दाखालि गहपुरनि 41टा गामि सोदेरनायखौ लानानै बिराद क्रेडिट लानो लुबैनाय बाथ्रा बुंबाय थायो जेखौ बिटिसिआव हायाखैमोन बेखौ बिटिआर एकर्डनि दारै जों हाबाय होनदों आरो बिथाङा एखेबारे इंराजि सोदोब मिथियै बादि बुङो जे 41टा गामिया कन्टिगिउवास होननानै दा बेनिफ्रायनो दिपेन बर'नि नलेजखौ जों मिथियो जे कन्टिगिउवास जादों नामा 41टा गामिया फार्स्टनै दैनिफ्राय लारि लारि सिरियालि नांजाबनाय कन्टिगिउवास जादों नामा जों मिथिनायावथ' बिराद डिस्टेन्स बेथ' नोङो माने जिअग्राफिकेल भिउ लानानै जों जुदि नायोबा सेटेलाइट सिस्टेमाव फैबाय सेटेलाइट सिस्टेम जाबाय दा सेटेलाइट सिस्टेमाव काउन्सिल जुदि जायोबा अदूर भबिसतआव जोंहा जोंनि जे बर'लेण्ड बर'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सिमां बर'लेण्ड बिनाय बे जाफुंहैनायाव एसे दिगदार जानो हासिगौ दा नंखायनो बिथाङा बुजिनानै बुङो ना बुजियालासिनो बुङो ना ओरैनो बुंनांगौ होननानै बुङो माने कन्टिगिउवास जादों जाहैदों 41टा गहपुरनि गामि सोनाया थिग बेबादिनो बिटिसि एकर्डनिबो गोबां मिनिंलेस बाथ्रा बिथाङा बुङो बिटिआर एकर्डनि मिनिंलेस बाथ्रा बुङो दा नैबे अपेन डिबेटआव बिथांनो जोंनि तरफनिफ्राय कमप्लिटलि बहा डाइल्यूट खालामनाय जादों बबे दफाया बिटिसिनि दफाया बिटिआरनि बबे दफानि दारै डाइल्यूट जादों बेखौ स्पष्ट भाबै रायजोफोरनि सिगाङाव बुंनाय जागोन आं वेलकाम होबाय गोजोन्थों जोबनायाव आंनि रिक्वेस्ट गोबां सुबुंफ्रा मोजां कमेन्ट्स हरदों आं बिराद मोजां मोनदों मेलेमाव आङो सोनानै लाबाय बिनि गेजेरजोंबो आइडिया मोनो बेखायनो दाबो आङो रिक्वेस्ट नोंथांमोना कमेन्ट्स हरनो दाबाव स' भिडिअखौ एसेखिनियावनो फोजोबबाय थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ